2016 बिसिनि सिमि जों अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरम होननाय कायसा प्लेटफर्म सोनामानि इंखा अबायनि बागैनो त्रिपुरा सारक बाहायनो तरक तरक टीवी चैनल मैगजीन यूट्यूब चैनल अमहायरखाय हास्तेनि त्रिपुरा सारकनि कक्तमानो पिरलाय तंमानि जों नगै फाइनाय सालो बय नगमा हाइचिनि मीडिया चैनल रो बाहायनो त्रिपुरा सारकनि कबैनि कक तमानो तिसै तुइ फेफरो करंसा सालचावया सालसा कुनु समय जों बाहायनो बयबाय साफ्रा जागनाय बुजागनाय तकजागनाय आबाय अंगै मानो आबनि बागै बरनो जास्टिस रिना बागै बन केरं रायदा बाय जों कायसाताय कायसानो सुबालायनि बागै हनिनो जों अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरम सनामानि तरक सिनि ताबो त्रिपुरा हास्तिबो ककबरक टीवी चैनल रकबो आसाय फायरगं दङ मैगजीन रक दङ यूट्यूब चैनल दङ फेसबुक नि पेज दङ जों जत लोक रक न अबहायके बरकनि लगे बासानानि पालखे हिमलायनानि कायसा बाय कायसा न चुबालायनानि बागै ककबरक मीडिया फोरम सनामजाक माने हेके तो खारियमा संसा पार्टी मंग तो मिया अंगै थांका जों मिया रावबो साख्लायखा जों बेलायखनो कन्डेम खायका अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरम नहते जों मिया इंयाफानो 127 टा मीडिया हाउस जों मिया प्रेस बिबृति रहका हरनि बिसिङनो हरनि 9 टानि बिसिङनो जों जतन सर्कुलेशन खारिका इभेन जत प्रेस क्लब तमन त्रिपुरा हास्तेनि जत प्रेस क्लब रव जों सर्कुलेशन खारिका आबनो जों कन्डेम खायो आर जे परमानंद त्रिपुरानि साकाव जारा अटैक खाइनाय बना अटेम्प्ट टू मर्डर खाइनाय नायने बरनो दाक्ति रम नांथन तै रमै बनो उपयुक्त शास्ति प्रदान खाइनायनि आबो जों सानखा तै सांबादिक रनि साका ओराम अहायके बुतो खाइजाक माने ताखुक प्रेमानंद त्रिपुरा बुजाक माहाय आं बहायनो आगे अबहायकेनो निनि तामिहिन तामिहिन चंदन तामिहिन आबो आयं चिनी तेलेमुरा थांमानि आयं तामिहिकामो हे अंकसे ताबो आरे बस स्टेशन तामिहिकामो चंद्रपुर बस स्टेशन आं बाहायनो सालसा अबहायकेनो ताखुक प्रेमानंद त्रिपुरा बुजाक माहायकेन आं बाहायनो बुजाखा गोबांमा गथमै बनि दफानि गारि ड्राइवर एसिस्टेंट रक बाय आं बाहायनो बुजाखा सुदु आफरो आं सोंमानि चिनी बरक नि पकेट चिनी बरक खरकसे बिगरा बर गारि बारा बरनो अंकमासे बांति करिहनि रां फात सेकेटलाङै गारि चोल खेतलाङै थाङै रां रियाखे बनो लां थां आबनि प्रतिबादे आव कन्ट्रेक्टर न रमै आ एसिस्टेंट न रमै सोंमा बायसे बरक जत पाल फाइ बुफाय अबहायकेनो माने जस्टिस मायासं आबो कक साकाके जों ओ हावा मेजॉरिटी करिखा माइनॉरिटी अंखा गोबां मा कक दं आ फियाबा जों चबा हायनि चबा माथागि दंखे चाया चिनी आं आगे बसागा चिनी और त्रिपुरा हास्ति ताइबो सगां जों ककबरक मीडिया पत्रिका बा चैनल रक फाइके हांके जों ताकिसा गुबुन जागाव ताबा तंखामो चिनी खाने कक रक न ताइबो सगां जों सालायमां खामो त्रिपुरा सरक थानजांनानि लामा ताइबो सगां जाखामो फिया लेरि फन जों ताबो फाइके जों ताबो चिनी कबुइनि कक्तमा जों जतन ताबो फानो जत बरनो पिरबाय मेयाखो चिनी तंमंग रकनो जों फनुबाय मेयाखो कबुइ पाते जों बेलायके सातावजा तंमारनो जों फनुमायखो जेसक जों फनुरु गंनाय आसंनो चिनी ताखोबो फुक जों अबहाय मीडिया नि साका रग अटैक फायनाय आबनि बागैनि चिन अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरम जों सनामानि ताखुकते बखुक सं कयमंग आबनो तासिं बखुकबो सालांखा जे जोंले रां पैसा रिलायबो माया नालायबो माया जों बुइबायबो विज्ञापन र आसर जायगिया जों बाहायके चलै दं मीडिया रक जों साइमानो बेलाय कस्तके चलै दं फियाबा नरंनि थानि रेस्पॉन्सिबिलिटी नने दायित्व अंखे पार्टी हियावै धर्म हियावै जतनि त्रिपुरा सारक बबो जागाव चिनी त्रिपुरा साकक थुमनाय रक दं नरक सिनिलायदि साइमानदि बरकन प्रोटेक्शन दिनानि बरकन नायकलै तननानि बरकन सुबानानि नरंनि दायित्व नरंनि करते तांबा जों दफानि बागै सामो ताङै दं जों इनकाम खाय लाख इनकाम खाय नक हुक तांनायनि बागैया जों आरो आगतलाव गारि पाइनायनि बागैया फ्लेट पाइनायनि बागैया जों एमएलए जानायनि बागैया जों मन्त्रि जानायनि बागैया जों सिमि दफानि जों जाल फनुंनानि दफानि जों जालनो याकाग्रिनानि चिनी लीडर हिमि तंनाय रकन बरक जुदि तंमोन कबै सामु तांना मुथु खांके बरनि कक रकन बरनि सामु काहाम रकन पिरनानि आबहाय
हाफांनि काहाम सामुं बातां रना चिनि दफान थाने पिरनानि आफाइनि बागै जों सामुं ताङै दं आमन बागै चिनि ताखुरक चुगियां खाके चुगरि दिनेनि नरनि कर्तब्य नरनि सामुं ब जुदि हामिया सायं तंखे बन चुबावै बन नायकलनि नरनि सामुं हेगे आसुनो जों कयो मियाव जों बेलायखनो खा खामका ताखुक प्रेमानन्द जेफोर बुजागै दङ चिन्ति प्रसारक हायनो नाहारलाय दङ हायनो नायसिगलाय दं बन कासनायबो करै बन मथांनाय के करै अब हायके दं खाहेके खाना मियानो ताखु प्रेमानन्द कमाय थांकामो थिनाङा आं कमल कौलायबो कमानाय कमा तंग्लाक चिनि कक त्रिपुराबो तंग्लाक स्रां चाति तंग्लाक चिनि कक बर मिडिया तंग्लाक आफर नरनि कक साबो सानाय ताखुक तेबो खुसं त्रिपुरा सारो बो जागा सगिनाय आबन बागिन सिसा सेदि मकल फियक दि याक बाय याक रम दि ककता बांलाय सिदि आबन चिनि कयमु जों हायनिनो कक अल त्रिपुरा कक बर मिडिया फोरम नि प्लेटफर्म बो सनामा फाइनाय सालो जों अबनो तैतायबो चबा खानाय जों ताबक थानावबो थां फायका थानानि अफिसार न जों 24 घन्टानि अल्टिमेटम रिके फेगा 24 घन्टानि बिसिङ जदि आसामी न रमै जदि बन कोड रहया बन माजरारिया हाके जों आलादा आगर तलाव तङै फानो जों अन्य धरने चबा जों खाइनाय बहाय चबा जों ताब खायाको किन्तु जों हायनो याकारिया जों बाहायनो मिडिया जों बाहायनो गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भ जों केरं रायदा सबै सामुं तांया केरं रायदानि बिसिंतिनि सामुं तांगो जोंबो साइमानो डिफेमेशन केस तामो प्रेस ल तामो जोंबो साइमानो चिनि कक बरक मिडियानि रिपोर्टर रबो साइमानो कक बरक मिडिया वो सामुं तांनाय रबो साइमानो आबागै बयनि दफानि बागै चिमिनो केरं रायदाया पुलिस सीआरपी आबो हाया चिनि दफानि बागैबो ओंना नांनाय ओंया हांके जोमु चबा संसानाय जतनन हामबाय तै लुकुरक न कयनाय नरक चिनि कक बरक मिडिया रक बर तंग नरक बरक न चुबादि बरक न नायकलदि बरकनि जोंजाल रग नरक हमनि न तंगदि जतनन हामबाय।